मुंख्लं बालिराम बर'नि मुङै जि बाहाय फुटबल बादायलायनाय जायो बे दिनै फैनानै प्राय रुपाथि जुबलि सफैबाय बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आसलते जोंनि ओनसोलाव फुटबल गेलेनाया दानि नङा बहुद सिगांनिफ्रायनो जोंनि गेजेराव फुटबल गेलेनायखौ मोजां मोनग्रा गेलेग्रा गोबां प्लेयारफोर दं आरो नैबे टुर्नामेन्ट जुगिदिबो जोंहा गोबां प्लेयार्सफोर ओंखारदों दिनै जों नुनो मोनो जोंनि स्टेट प्लेयार नेशनेल प्लेयार बेबायदि गोबां प्लेयारफोर ओंखारनायखौ नुनो मोनदों बिसेसभाबे जाय बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ खुंबाय थादों आंनिफ्राय खावलायनाय थागोन जिहेतु रुपाथि जुबलि सफैखाबाय फैबाय थानाय समफ्रावबो बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ आरो साबसिन खालामगोन जाहाथे बाहाय मोजां टुर्नामेन्ट आरो खालामनो हायो जों जिहेतु दायो गोदान सरकार जों दादों हाग्रामा महिलारि दैदेननायजों जोंनिफ्राय जेब्लायबो मददआ थागोन मोनसे गिदिर समस्या जोंनि ओनसोलाव मा बे जोंहा दाबो मोजां स्टेडियामफोर गैया दा बे स्टेडियामफोरखौ निस्सय जों लुफुंनांगोन जोंनि सरकारजों सानबाय थादों रायलायबाय थादों जे बिसेसकरि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे मोजां जुदि परिबेस होनो हायोब्ला बे गेलेनाय बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां जौगागोन जों सेस्था खालामसै बोरै हायो हाया एसे खम बाहाय मिनि स्टेडियाम बानायनो हायोब्लाबो जथेस्थ' मोजां जागोन खारन टेम्परारि बेबायदि टेन्ट हाउसनिफ्राय लुयोब्ला गोबां थाखा फैसा खरसा जायो बेखायनो पार्मानेन्टलि जुदि जों बेहाय स्टेडियाम बानायनो हायोब्ला अनेक मोजां जागोन आरो स्पेसियेलि नोंथांनि सरकारनि जेनेबा बेयाव सिगांनि रायजो राजाफोरनिसो मा होलांगोन नोंथाङा जिहेतु बेयाव नुदों जोङो गोबां खस्थ' जायो बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लानायाव ना बेखौ आं इतिमध्ये आं बुंखाबाय आं दायो डेपुटि चिफ हिसाबै जिहेतु मोनसेल' डिपार्टमेन्ट आंनियाव दङ जों सावरायगोन आं बुंखाबाय बोरै हायो बेहाय मोनसे मिनि स्टेडियाम बानायनो हायो नामा जों सावरायगोन इतिमध्ये स्पिकार बे ओनसोलनिनो MCLA बिथांजोंबो एसे सावरायबाय हायोब्ला इयुनाव जों नायनो माबाफोर सुबिदा मोनोब्ला बाहाय मोनसे मिनि स्टेडियाम खालामनायनि बेखौ जों सावरायदों मोनसे आलादा सोंथि जिहेतु बे समाव सोलिगासिनो दङ मोनद' हारिनि जितु ST होनायनि बाथ्रा नोंथांमोननि सरकारनिफ्राय बेयाव NOC होनाय जादों गोबाङानो गोबां बाथ्राफोर मा बुङो बेखौथ' सिगाङाव थांनाय समफ्राव जितु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार खालामदोंमोन बै समावनो NOC होखानाय दं बिथांमोनाबो जिहेतु आन्दलन खालामदों जोंबो सासे आन्दलनकारि बिथांमोनाबो मोन्थाय दं आन्दलन खालामनो हायो खिन्थु मोनसेल' बाथ्रा बेनोखि जोंनि जितु ST दानि जोंहा दङ बेयाव जेबो एफेक्ट जायालासेनो बिथांमोननो मा धरनै होयो मा फर्मुला खालामो बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि दा थाखानाय जितु ST बे जेबो खहा जानो मोननाय नङा जोंनि जितु रिजार्भेसन बाहायबो जेबो सोदेरनो मोना जेरै दोङो बेबायदिनो थानांगोन आरो माने बिथांमोननो बोरै होयो बे सरकारनि खोथा गाबोन जितु 25,000 मेथाइ खनगिरिफ्रा गाबोन गाबनि जोनोम सानाव मेथाइ खननो थांगासिनो दं जितु नोंथांमोननि सरकारनि बायदिनो जोंनि सरकार तरफनिफ्रायथ' जों इतिमध्ये जोंनि सिद्धान्त बायदिहै गाबोन जों खुंगोन जोंनि BTC ओनसोलनि जेसेबां आर्टिस्टफोर दं बयखौबो इतिमध्ये लिंनाय जाखाबाय गाबोन बिथांमोना थांजोबगोन जुबिन गार्गनि बे मेथाइखौ जों खनगोन आरो जोंनि पार्टिनिफ्रायबो प्रत्येक ब्लकनिफ्राय बास गंनै लांनायनि इतिमध्ये बेबस्था खालामबाय मथुरापुराव बे प्रग्रामखौ साक्सेसफुलि खालामनो थाखाय जिखिनि लाहार फाहार खालामनांगौ बे गासैबो खालामनाय जाखाजोब्बाय नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 790-888-7945
मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।